खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 4 जुलाइ बृहस्पतिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मोसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। सांग्रां जाना थानाया मोजां। मानिबा जाहोननि थाखायनो मेगना गाज्रि जानो हागौ। वृष राशि। गोबाव समनिफ्रायनो आसा खालामना थानाया जाफुंसार जागोन। गोसोखौ जोबोरैनो गोजोननाय मोनगोन। मिथुन राशि। सोरबा आंगोजों नागारजाना गोसोआ खामग्लिनो हागौ। दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। कर्कट राशि। थांखिया जाफुंसारना गोजौ फारसे जौगानो हागोन। गोदान मिजिं मोनगोन। सिंह राशि। गुन गोनां हाबा मावना गुबुनजों सनमान होजागोन। गोसोआव गोथार साननाया फैगोन। कन्या राशि। गावनि गोरोन्थियावनो सोरजोंबा सुथुर जालायनो हागौ। सानै हयै हाबा मावनाया गाहाम। तुला राशि। मावनो लानाय हाबायाव फैमाल जानो हागौ। साना जेथो गोनां जागोन। वृश्चिक राशि। मानिबा जाहोननि थाखाय गोजान लामा दावबायनांनो हागौ। नुफेरै जायगाखौ नुगोन। धनु राशि। माबा मोनसे मोनफुंना गोसोआ रंजाखांगोन। बयजोंबो गोरोबना थानो हागोन। मकर राशि। रांखावरिनि जाहोनावनो फरायनायाव हेंथा फैनो हागौ। उन दाहाजोंनो साना बारलांगोन। कुम्भ राशि। नखराव गोजोन गैयै थासारिया सोमजिनो हागौ। सावस्रिया जोबोरैनो गाज्रि जागोन। मीन राशि। मावनो लानाय खामानियाव नाजानाया फैगोन। गोसोआव थुलुंगाखांनाय फैगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां! नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां! MRM मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंग'थि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेम'रियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय MRM मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। MRM मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, OBS एन्ड गाइनो, कार्डिय'लजि, जेनेरेल सार्जन, निउर'सार्जारि, एडभान्स लापारस्क'पिक ENT सार्जारि डिपार्टमेन्ट, अप्थ'मलजिस्ट, सार्जिकेल, गेस्ट्र'एन्टार'लजिस्ट, निउर'साइकेट्रि, अनक' सार्जारि डिपार्टमेन्ट, डार्मेटोलजिस्ट, अर्थ'पेडिक्स, रेसिडेन्सियेल मेडिकेल अफिसार, इन्टार फेसिलिटि इउनिट, फिजियोथेरापि, रेडिय'लजिस्ट, हिस्ट'पेथोलजिकेल डिपार्टमेन्ट, इउर'लजिस्ट, इमारजेन्सि डिपार्टमेन्ट, सिटि स्केन, एक्स-रे, पेथलजि डिपार्टमेन्ट, भेक्सिनेटर डिपार्टमेन्ट आरो MRM मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854 081 948 936 550 2048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।